ओंखाम गोरलैयावहाय माने थिंख्लियावहाय भगबाननोहाय माइरं बावो आरोना मन्दिरावहाय आरोना स' आङो दा जोंना मन्दिरावहाय थारमाने बे दैहु थिंख्लियावहाय थारमाने आइ बिमा लोखिनो माइरं होयो आरोना बे थिंख्लिसे होगोन ओमफ्राय बे माइरंआ जाहैबाय फुल फाख्रि आरोना फुल फाख्रिखौ ओंखाम गोरलै समावहाय जोङो बेबायदि सोनानै आइ बिमा लोखिनो होयो आरो ओमफ्राय जानाया जोसाखौ जादों दै गाइसमोन जोसा माइरंखौसो आरोना ओमफ्राय बेयो फुल फाख्रि दा मा होनदोंमोनथाय औ फुल फाख्रियानो होनदों आरो दहाय बाजाराव लायदों जोंहाथ' हाबो गैया नालाय गामियावबो माइ गायनो माइ लायनो मानसिफ्रा गामियाव टाउनाव थाबाबो गामियाव मालाय माइ लायो जोंहा बेबायदि गैया आरोना बायनानैसो जायो नै बरथिक होनसै आरोना बेयोलायनो सेरनांगौ नालाय बेयावहाय सेरसेयाव 60 थाखा केजि जाहैदों ओमफ्राय जोसाया 100 थाखा केजि आरो जानो आन्था लाबोग्रोबाय आरोना उनावहाय बायसै जोसा सेरनै ओमफ्राय फुल फाख्रि सेरनै लाना फैदों आरोना नै बेबायदि बरथिक सोनानै बे सायावहाय नालेंखर दोनसै आरो बेखौ ओंखाम गोरलै समाव खनसे सोलायगोन हो बेखौ बोसोरसे दोननानै आरो बै नेक्स्ट इयारनि ओंखाम गोरलै दा बायदियाव बेखौ दोननानै माइरंखौ दोननानै संनानै जानोसै आरो प्रसाद बायदि ओमफ्राय ग्रोब गोदान बेबायदि दोनफिनसै ओमफ्राय ओंखाम होगोन आरोना दिनैहाय ओंखाम लाब्रा मैद्रु एवनाय बेबायदि होगोन आरोना ओमफ्राय माबा अनला आलु होयोमोन ओमफ्राय अनला आलु होला आरोना जोंहा दिनैहाय खालि लाब्राजों ओंखाम गोरलै थाबाय जोसानि ओमफ्राय माबा होसिगोन आरोना मैद्रु एवनाय स' बेखौनो आङो गुसुं देखायलांनो होननानै सानबाय आरोना माइरंखौ नै गाइस थारमाने बे आइ बिमा लोखि नालाय मन्दिरावहाय लाबोबाय आरो लाबोनानै नै बेयाव दोनबाय बेयाव दोननानै ओमफ्राय नै नालेंखरखौ दोननोसै आरोना नालेंखरखौ दोननानै ओमफ्राय नैबे सि गोमोखौ खोबनोसै आरो बेबायदि अनेक रोखोम थायो आरोना अनेक रोखोम नियम थायो बयहाबो गाबागाव नियम आरोना जोंनिया बेबायदि नियम सोरनियाबा आलदा नियम आरो ओंखाम गोरलैयावहाय मोसौनो जाहोयोना ओंखामखौ जोंहाथ' मोसौबो गैया जाहैबाय माखौ जाहोनो ओंखायनो जास्ट भगबानल' बावो आरोना ओरैबायदि खामानि दोनै गाइसमोन दा होनसै आरोना ओंखाम गोरलैनि थाखायनो ओमफ्राय मानसिफोरखौ बारा माने मानसिफोर लेंहरनाय जायाखिसै मा होनो न'नि गोजा जानोसै आरोना न'नि दाउ सिथारनोसै अनलाजों दाउजों संनोसै ओमफ्राय लाब्रा थाबाय ओमफ्राय माबा थाबाय आरोना मैद्रु एवनाय लाब्राजों मैद्रु एवनायजोंखौ बे मोदायनो होगोन नालाय बेयावहाय सामब्राम पियाज सामब्राम गुफुर होनाय जायाखिसै आरोना खालि बानलुल' होनानै एवनाय जाबाय संनाय जाबाय खोरखि थांदां मोनाबिलि जाबायना थाम्फै हाबो मेलेरिया जादों ओरैनो दामानि बिराद बेस्थ' जायोहाय गाइसनि हिन्जावफोरनि फिसाबाथाय खामानिफ्रानो आरो बाबाखौ बिबैया लानानै बाहेरायाव बेरायहैदों आइरे जा बुरजा सि सुदों आङो थारमाने मैया बाबुआ एकदमबारे खाजा पेकेटनि खाजा जानानै ना गाइस जा गोबादों गेस जानानै हरावहाय गिबायसोमोन आङो आधा घन्टा फर गोबादों आरोना उन्दुनो मोनाखै हरसे 3टा 4टा हालागैसो उन्दुनो मोन्दों आरोना एकदमबारे पेकेटनि खाजाखौ निश्चित खालामथारनांसिगोन पेकेटनि खाजा होनानैहाय
जानानैहाय गोबादों आरोना मानसियाहाय एकदमबारे आधा घन्टा फर जा लयला जालायखानाय आरोना आं फिसाया ओमफ्राय गेसनि मुलि दौबाय हरावनो गेसनि मुलि दंफैखायोमोन नालाय ओमफ्राय थिग जाबाय आरोना खनब्रै खनबासो गोमाखादों आरोना गिबायसोमोन आंथ' बहुतनो नायदो गाइस सिया बेसे बुरजा दं बिसिनायाव हालंसे दं मबाइलावहाय एसेल'सो नुदों आरोना बुहुत हालंसे दं आरोना आं सुजोबनांदों बाबु गोबानानैहाय एकदमबारे खननो मोनाखै आरोना ओरैनो दोनदां ओमफ्राय नैबेयाव जाहैबाय मैद्रु मोनखांबाय नै ओमफ्राय नैबेयो जाहैबाय लाब्रा बे लाब्रायाव जाहैबाय लाव दं आलु गोरलै ओमफ्राय बान्दा कफि ओमफ्राय पटल मोनब्रैजों लाब्रा खालामदों आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय जोसा माइरं अनला ओंख्रि जागोन ओमफ्राय नैबे जाहैबाय सिमोन दोननाय माइरं थिंख्लियाव दोननाय थिंख्लिनिखौ आं हानबाय आरोना एकदम नै फुराना जाजोब्बायना दै नाङै नाङै एखे जावस्र'आबा जाजाया आरो बेयो आङो मन्दिर दरखंआवनो खुरफैबाय आरोना ओंखामखौहाय जोंहा मोदायाबो बुरजा नालाय ओंखायनो ओंखामाबो बुरजा खुरनांगौ जानानै फैबाय आरोना माबायावहाय थोरसियावहाय थालिर बिलाइखौ फज'बाय आं नोंसिना थालिरखौ माबायदि होयो थालिर बिलाइखौ आंना उल्था जाखो ना माखो मिन्थिला आरोना आङो ओमफ्राय बेयावहाय ओंखाम लाब्रा मैथ्रु होनोसै गय फाथै जरा बिबार होनोसै आरोना होनानैहाय खेनसेनो मन्दिरावहाय भगबाननो बावहैसै आरो खेनसेनो बाव होखाजोब्बाय आरो आङो खुलुमखांबाय आरोना होखांबाय 5टा राइट जालायलायबाय आरोना 2टानिफ्रायनो मावै नै ओरैबो ओमफ्राय ओरैबो होबाय